खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। आसामनि बजालि जिल्लायाव मैया फुंनि समाव ओइस फार्स्ट इयाराव फरायनाय सासे हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसुलिया पाठशालानि कृष्णाकान्त हेगडेखौ जुनियर कलेजाव फरायोमोन आरो बियो कलेजनि साखाथियाव थानाय हस्टेलनि गावनि रुमावनो गावखौ बुथारना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। थैनायनि जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै होनना मिथिनो मोनदों। बेनि सायाव पुलिस हान्जाया संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया क'क्राझारनि सालाकाटियाव आदिबासिफोरा रेल लामा जथायनाय हाबाफारि लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा रोजा रोजा हौवा आरो हिन्जावफोर ओंखारनानै एसटि स्टेटासनि दाबि खालामनो रेल लामा जथायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय आसामनि पुलिसफोर आरो गुबुन रैखाथि हान्जाफोरा बिथांमोननि धरना होनायखौ गोख्रों आखाइजों दबथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया खौरां लाहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि शुक्रबारखालि फुंबिलि समाव खुंग्रि बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल देखायना सासे माइ बेफारिनिफ्राय 2 लाख रां लुट खालामनाय जाथायखौ मिन्थिना जाथायसालियाव फैनानै खबर लाफैयो बिथां बिटिआरनि एम रनजित बसुमतारि बिथाङा बुंदों दि लुट खालामग्रा सुबुंफोरा जेखि थाखोनि जाया मानो थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनाय जागोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथियो। ब्रैथि रादाबाव दं। हाग्रामा महिलारिनि हेंथायै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों फिननाय होदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखालि बावैसो हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'नि हेंथायै खायसे अजद लाबोनायखौ गोख्रों फिननाय होनानै बुंदों दि हाग्रामा महिलारिया जौजों लोरबां जानानै नंखाय खोथा बुंग्रा जाबाय। हाग्रामा महिलारिया हाथियार रानसिंनानै बिटिआर हालामाव गोबां खहा खालामदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा दासान्दि बिटिआरआव इभिकसन सोलिनायखौ लानानै बुंथियो दि जायफोर बिपिएफनि बारग' मन्थ्रि आरो इएमफोरा गावसोरनि दखलाव थानाय सोरखारनि हाखौ इभिकसन खालामजानो गिदों बिथांमोनहासो बांसिन खोथा बुंदों होनना बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। बाथि रादाबाव दं। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिबुंथियाव गोख्रों फिननाय होदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंदों दि जुदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा सोरखौबा हाथियार होदेरना पुलिसनो हमहोदोंब्ला फोरमान खालाम, अब्लानो बिजिरसालिया बिजिरगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।